सानजानि सीमा बारायनाया जागोन प्रमद बर'नि बिबुंथि। हास्थायनाय बायदिनो सानजानि सीमा बारायनाया जागोन। बड'लेण्डनि आगुनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बेखौ मोजां मोनाखै। बड'लेण्डनि आगुनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ लानानै मोजां मोनाखै। बे गोरोबथाजों 5% खमायब्लाबो 50% दाजाबजागोन। जुदि 5% माइनास जागोनबा बेवहाय जोंहा हयथ' 50% प्लास जागोन। आफादफ्रा जिखौ दाबि खालामदोंमोन बेखौ मावफुंनाया सरकारनि बिबान आरो बेखौ लानानै सावरायगासिनो दङ। आङो मिजिंथियो जों हास्थायनाय बायदिनो सानजानि सीमा बारायनाया जागोन। बेवहाय दुखुनांथाव बेल' बड'लेण्डनि आगुनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ लानानै मोजां मोनाखै। गावसोरो माने लाजिखोसो ना माखोसो बेखौ लानानै उल्थां फाल्थां केस होगोन मा होगोन होननानै बायदिसिना खालामबाय थादों। बियो दुखुनांथाव जादों। ओंखायनो आं बुंदों जे बबेबा खामानिखौ मोजां मोनाखैबा बेक्तिनि सायाव आक्रमण खालामनांगोन, नाथाय एकर्डखौ खालामनाङा। बे एकर्डआव जोंहा बेवहाय जुदि 5% माइनास जागोनबा बेवहाय जोंहा हयथ' 50% प्लास जागोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि जि साननाय हनाय बेखौ जाहाथे पजिटिभाव लाङो आं बेखौ खावलायो।